सारखौ आं जोबोद मोजां मोनो। सारनि सायावनो आं अरुनदयबो मोनदों। दा आङो फिसा दखान होयो। दा जेनेबा दखान होनायनि थाखाय आं 5,000 थाखाबो मोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों आंनि गोसोआव आरो। दखाननि माबाखौ फेहेरनो थाखाय खामानि औ जेनेबा थाइसे थाइनैबाबो जेनेबा दखानखौ फेहेरनो थाखाय आङो 5,000 रां मोननायजों गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो। आङो जानागाव थिथागुरिनि। सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। माब्लानिफ्राय साहा दखानथ' नङा, ओरैनो गालामाला दखान आरो। आंनि दखान होनायाथ' आं गोसोआव गैला, एसे गोबावनिफ्रायनो फिसाफोर एसे उन्दै समनिफ्रायनो होदों। दा आंनि फिसाजोआ देरसिना BSc पास जाबाय, उन्दैया दा BCom फरायगासिनो दङ। न'खरखौ मोजां दैदेननो हादोंना बिनि गेजेरजों? खस्थ' मस्थ' औ सार मोनसेयाव अमा फिसिबाय बिदिनो एसे एनै, ओमफ्राय दखान एसे एनै होबाय। आंनि फिसायाबो हाजिरा मावो बिदि आरो। मैगं दखान होयो आं टाउन एरियायावनो। टाउनावनो थायो आङो। फिथाबो दखान होयो एसे, बेयावनो मैगं फानो आरोखि। आजि आं 15 बोसोर जाबाय। दिनै जिहेतु बे 5,000 सेक होदों, माबायदि बिराद गोजोननाय मोनदों आं बिटिआरखौ। खुनु डेभेलप मोनफेराखैमोन आं, एबारसो आं फार्स्ट मोनदों। ओमफ्राय अरुनदयबो हाबबाय आरो आंनाव। बेनो आंनि गोजोननाय बिटिआरनि। नोंथांनि बे खामानियाव बे 5,000 जोबोद मदद होगोन। बिराद मदद होगोन। आं गैयिनि थाखाय बिराद मोजां मदद होगोन आरोखि बे। एसेबाबो आं सहाय मोनबाय। 5,000 मोजां सोलिनो हानायखौ एसेबाबो आं बारायनो हागोन, बा आं देरहोनो हाबावगोन एसेबाव बिदि आरोखि। बेनो आंनि गोजोननाय आरो बिटिआरनि। एप्लिकेसनफोरखौ सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायो आरो आंनि फरिसा दखान होयोमोन। सेक मोननाया फरेस्टनि नामावसो। ओमफ्राय आं 5,000 फैसा मोननायखौ गोजोननाय थाबाय। जों बेजोंनो माबा न'खरखौ एसे फेहेरनो हागोन, दखानखौबो डेभेलप खालामनो हागोन। आरो गथ' 2 दङ, हौवासा सासे हिनजावसा सासे। आं बेजोंनो एसे एनै फोरोंनो हागोन दखानखौ फेदेरनानै। आरो जों गैयैया 5,000 मोननायानो बेसेबां माबानाय सहाय मोननाय। दा सिगांनिफ्रायनो जों मोजां मोनखायो आरो आं अरुनदयबो मोनदों आरो दा 5,000 सेकबो मोनबाय। आरो बेजोंनो आं न'खरखौ डेभेलप खालामनो हागोन आरो। बबेयाव होयो दखानखौ? दखानखौ न'आवनो होयो। माबा जानागाव थिथागुरि। जेनेबा दिनै 5,000 रां मोननानै गोजोननाय मोनदों। मोजां। आङो साहा दखान होयो, फिथा दखानबो होयो। ओमफ्राय बेलासियाव बिदिनो बरा एरिबो सावो। ओमफ्राय बर' बातारमारि LP स्कुल बिदियाव। ओमफ्राय गथ' 2 दं, UN एकाडेमियाव फरायो 2बो। बिसोरनि थाखाय फरायनाया बिराद गोब्राब, ओंखायनो 5,000 मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो। मालानिफ्राय होबोदों दखान? 6-7 बोसोर जाबाय। मोजां सोलिनो हायो? मोजां सोलिनो हायो। दिनै एसे दा बेफोरजोंनो सोलिगासिनो दं आरो।